हेलो लोगोफोर आं दैमालु दिनै आं नोंथांमोननो बे भिडिअ फोरमायगोन नोंथाङा जुदि एयारटेलनि सासे कास्टमारब्ला बा नोंथाङा एयारटेल सिम इउज खालामब्ला अब्ला नोंथाङा माबोरैहाय एयारटेलनिफ्राय 10 GB डाटा फ्रियाव मोननो हायो बा नोंथाङा फ्रि 10 GB डाटा लानो हायो 10 डेजनि थाखाय अब्ला थुदो लोगोफोर भिडिअखौ जागायदोनोसै। थाखाय नोंथांमोना गिबियावनो नोंथांनि मबाइलनि डायलारखौ ओपन खालामनांगोन। डायलार पेडखौ ओपन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना बेवहाय डायल खालामनांगोन 5999555 बे नाम्बाराव नोंथांमोना कल खालामनानै हो। जेब्ला बेयाव कल खालामगोन बेयो खेबनै रिं जागोन। खेबनै रिं जाखांनायनि उनावहाय बेयो हारसिंनो दाननाय थांगोन बा नोंथाङा बेवहाय मिस कल हरब्लाबो जागोन। जेब्ला मिस कल हरगोन नोंथाङा बेवहाय मिस कल हरनाय लोगोनो बेवहाय नोंथांनि मबाइलाव SMS फैगोन। बेवहाय नोंथाङा SMSआव नुनो मोनगोन जे कंग्रेचुलेसन इउ हेभ गट फ्री 10 GB डाटा फ्रम एयारटेल फर 10 days बेबायदि नोंथांमोना SMS मोनगोन। जुदि नोंथाङा बे 10 GB डाटाखौ लायाखै अब्ला नोंथांमोना बेबायदि SMSखौ नुनो मोनगोन। जुदि नोंथाङा लाखांबायबा your request could not be processed बेबायदि नोंथांमोना नुनो मोनगोन जुदि नोंथाङा अलरेडि इउज खालामखांबायबा। नोंथांमोना बेबायदिनो एयारटेलनिफ्राय 10 GB डाटा फ्री 10 डेजनि थाखाय लानो हागोन। लोगोफोर जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला लोगोफोरनो शेयार खालामहर आरो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौ थुनो दाबाव। अब्ला लोगोफोर दिनैनि थाखाय बेखिनियानो उननि भिडिअ लोगो मोनफिननायनि मिजिं लानानै दिनैनि थाखाय गोजोन्थों। नोंथांनि साना मोजाङै मोजां बारलांथों। जय बर' हारिनि जय।